गोदानै मोनसे चेनेल खुलिफिननाय जादों। आवगोलनि अफ्रि ब्लग मोनसेया गैला, ओमफ्राय नैबे दा गोदान मोनसे चेनेलावहायसो आं इउज खालामसिगोन। बे मोनसे चेनेला बोरै मा जाखोथाय आं बुजिनानै मोनासै। पासवार्डबो बावना थाबाय, ओमफ्राय खुलिफिननो हायासै। गोबां ट्राइ खालामदोंमोन, गोबांबार ट्राइ खालामनो हायियावलाय ओमफ्राय गोदान चेनेलसो बानायफिननो गोनां जादों। जायखिजाया नैबे अफ्रि ब्लग चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालाम, आं बारा गोलाव होननाय नङा। ओमफ्राय बावहाय मेन टपिकफोरखौ बारा लाबोनाय जानाय नङा। आरोबाव बिदिनो हारिनि बाथ्रा बा माबा मोनसे खोथाखौ बुंनायाव बे दैमारि चेनेलावसो होनाय जागोन, अफ्रि दैमारियावसो होनाय जागोन। नैबे अफ्रि ब्लगल'नो अनलि ब्लगल'सो खालामनाय जागोन। जेरावखि थाङा मानो खिन्थु लामा सामानि बायदिसिना लोगोफोरखौबो खोन्थानाय जागोन बावहाय, एक्स एन बिनि लोगोफोर, आरो गोबां माबा जाथाय जानायफोरनि माबाफोरखौबो एसे सम सम हगारबाय थानाय जागोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना एसे सापर्ट खालाम। आरो ओमफ्राय आं मोनसे खावलायो, एनिथिं एमजेनावबो नोंथांनि लिंकखौ हरगासिनो दङ आङो दान्दिसेनि उनावहाय। थ' लोगोफोर बिदिब्ला सापर्ट खालामना, ओइ साल्थे, साल्थेनावसो दंफैयो, अरुण साल्थेनावहाय। साल्थे, ओंखाम जाबाय? हा? दाबो ओंखाम जाया? हा? दाबो ओंखाम जाया? मानसिया मोखां फांथेलायनानैसो दङ दे, हनै बिजों थांबावबाय लाजिनानै। स्टुडिअ' दंफैयो। दा बिदिखौ बारा गोलाव खालामला, बावनो दोनथ'बाय, बाय बाय।